नायदो नै ओरैबो गासैबो सिलिंखार बेयावथ' गाम्बारि दंफांफोर दङमोन नामा बेवहाय नैबे बोसोर सिगाङावहाय जोंनि गामि बे गान्दाबिला जोबस्रांनायनि महराव फैबाय आरो नैबे नांगल दैनिफ्राय आं नोंथांमोन बयखौबो खुलुमग्रोबाय नैबे नांगल दै होननाया मोनथाम मोनब्रैसो गामिफोरखौ सिलिंखार खालामगासिनो दं दा बेफोर गासै अबस्थाफोरखौनो आं नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिलांगोन लोगोफोर स' नोंथांमोना नायलांबाय था गोबां दुखुनि गेजेरजों बेयाव रायजो राजाफ्रा नै दा जमा जानानै नायगासिनो दं गोबां सिन्था जादों नै सानहाबब्लाबो दा मा खालामगोन जेबो राहा ओंखाराखै बिथांमोननो नै नैबे गुवार दैखौ नोंथांमोना नुबाय नैबेनो जादों नांगल दै जाय दैया बिराद गोख्रैयै बोहैयै आमगुरि VCDCनि सिङाव थानाय नैबे मोनसे बर' गामि फुराना बर' गामि जाय गामिया नैबे नांगल दैजोंनो बेबायदि सिलिंखार खालामजागासिनो दङ नोंथांमोना नाय नैबे सासे व्यक्तिनि सम्पति हा गय बागान बे बेसेबां खुरखायै दा नस्थ' जागासिनो दं नै जोबोद बिखा खामथावथाव दुखुनांथाव जाथाय जादों नैबे जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि नैबे चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय नैबे निसिमा हालामनि सिङाव थानाय आमगुरि VCDCनि साउथ गान्दाबिल गामियाव बे अबस्था जादों नायदो नै बैजों नाहरदो नैबे माने मिथिनो मोननाय बायदिब्ला देग्लाय बिराद गुवार खहा जादों आरो बिराद गुवारै खुरखाना लांबाय माने मथा मथि बै दै जोबथानाय बे रुगुंसिम दै गिदिर रुगुंसिम बिसिममोन आरो देग्लाय बिराद गुवारै खुरखा जाबाय नै बेबायदिनो गोबां खहा जादों आं नोंथांमोननो दिन्थिलागासिनो दं नोंथांमोना नायबाय था बे दुखुनांथाव जोंनि बर' गामिया नै बेबायदि खुख्लाब जागासिनो दङ आं बिदिनो थांगासिनो दंबावो नोंथांमोननो दिन्थिगासिनो दं हुम गाबनानै दै बोहैनायखौ नोंथांमोना नुगासिनो दङ नै नायदो ओरैहाय बागान जोबमोन नै गय बागान न'आबो हबोनसै नै खाथियावनोखा न'आबो नै जोबोद माने मोजां बिफांफोरबो दंमोन होनना बुंदों नै गया बोहैलांबाय हनै गय बिफाङा अ माय गड नायदो नै ओरैबो गासैबो सिलिंखार बेयावथ' गाम्बारि दंफांफोर दङमोन नामा बेवहाय गाम्बारि दंफांफोर गायनानै लानाय दंमोन गोबां सिमां दंमोन बेफोर दंफांखौ लानानै नाथाय दिनै नै हाखु दाखु दै बानानि थाखाय बेफोरखौ हास'नानै लानांबाय हाफायनांबाय आरो माखासेखौथ' खुरखालांबाय होनना बुंदों नै बिनिफ्राय नैबे नायगिदिंनायावनो जों दंफैयो नै नोंथांमोना सिनायो ब्रादार देरहासार इस्लारि दंफैयो नै हेलौ दहाय सफैदों ब्रादारा जों ज' दाबसे जायगायाव ओंखाम जानानै दिनै नै बेफोर जायगायाव भिजिट खालामनो फैबाय आरो ब्रादार नोंसिनिजोंथ' बेफोरबायदि दै बानाया जाया जोंनिथिंथ' दै बानाया जाया माने जोंनि साइडथिंहाय लाखि बुंजागोन आरो चिरां जिल्लानि गेजेराव जोंनि साइडथिं दै गिदिर गैया जेथ' दैनि टेनसन होनोब्ला ओरै निसिमा साइडथिं आरो निसिमा साइडथिंहाय दैफोरखौ बिराद गिदिर नुनो मोनो आरो लोमनायाबो बे साइडथिंनो बांसिन लोमनाय जायो बिजनि ओमफ्राय नैबे साइडथिंनो दा नुनाय बायदिब्लाथ' दा हरसेयावनो नै बै नुहुरनाय उनथिं नुहुरनाय न'आ थांखागोन आरो थांगोन माने बिसिनि खोन्थानाय बायदिब्ला बै बै औवानि एसे सोनाबजोंहाय बिसिममोन जाहैबाय हाया ओमफ्राय खुरखाबोनानै हरसेसिमाव बिसिम सफैबाय होमब्ला बे एसे गोजान डिसटेन्सआ बै न'सिम बे एसे गोजानबो डिसटेन्स जागोन होमब्ला बियो अट'मेटिकलि दैया दा हराव अखा हाबावोब्ला बियो थांगोन आरो जोबोद दुखुनांथाव ओमफ्राय बे दुखुनांथाव बाथ्राखौथ' जों बुंनानैबो फोजोबनो हालिया माने बिनिख्रुइ देरसिन दुखुनांथाव आरो गैबावलिया आरो माने बेफोर थांजोबबाथाय साननानै लादो गोरिब जाबाय माने जों नायलांबाय थानि ओमफ्राय नोंथांमोनाबो नायलांबाय थादो नैबे साउथ गान्दाबिलावनो नैबे खिनि एरियायावहाय एसे प्रटेक्सन होनाय जादोंमोन नै बेयो रायजोफोरजों ओंखारनानैहाय जयै बेखौ प्रटेक्सन होदोंमोननो दा बे प्रटेक्सना एसेब्लाबो बासायदों नै दा दैया एसे हरै लामा लादों नै दा अब्ला जों साननानै बुजिनो हायो बेनो माने एसे मोजां प्रटेक्सन होयोब्लानो बे जायगाखौ एबा बे हाखौ बासायनो हागोनखौ जों मोनदांनो हायो दे लोगोफोर खिन्थु दा प्रटेक्सन मोजां गैया नैबेसो जादों आरो खोथाया बेनिफ्राय दुखुनांथावसिना नैबे खाथियावनो दङ मोनसे गिर्जा न' NELC गिर्जा न' ओमफ्राय नैबे दै जाबाय दा नै ओमफ्राय नैबेखिनिल' नैबे 10 मिटारसोआवनो मोनसे मान्द' दङ नै बे मान्देखौ दा देखुगासिनो दं नै देखुनानै लांनांसिगोन दा नैबे दैनि कारेन्टखौ नायदो नै नोंथांमोना अब्लानो बुजिगोन माबायदि हुम दै बारा माने दैनि दाहारा नायदो नै
बेसेबां गिदिर माने बेसेबां खराय खारनो दाथ' दैया लैबावबायसोनो दा लैबाय बेनिफ्राय आरो देरसिन देरबावो आरो नै दा बे बिथांमोनाबो बयबो सानहाबदों नै मा जालांगोन हमनो हाया बुजिस' हाया नै दैयाथ' हबोनोखासै नै खाथिल'सै मथा मथि हमना ला 70-80 मिटारसोल'सै आरो ओमफ्राय बेयावनो खाथियाव दङ नै मोनसे गभर्नमेन्ट एलपि स्कुल दे बियो आरो बेजों लोगोसे एलपि स्कुलनि खाथियाव नै बैयो अंगनाबादि सेन्टारबावसो नै बेयो हनै बे न'आ अंगनाबादि सेन्टार एलपि स्कुल ओमफ्राय साब सेन्टार ओमफ्राय दहाय नुखाबाय बैयाव मोनसे मोजां समायना रमायना मोनसे गिर्जा न'बो दङ दा नैबे समावहाय नैबे साउथ गान्दाबिल गामिनिनो माने खोला गान्दाबिल गामिनिनो माखासे थागिबि गामिनि दैदेनगिरिफोर दङ आंजोंहाय लोगोसे दा बिथांमोननिफ्राय जों माखासे खोथाफोरखौ मिथिनानै लागोन बिथांमोना गावसोरनि गोरबोनि खोथाफोरखौ बे समाव फोरमायगोन आरो गावसोरहा मा लुबैनाय दं बेखौ बिथांमोना नैबे समावहाय बुंफोरनानै लागोन स' नोंथांमोना खोनासंलांब्लानो जाबाय बेयाव थासारि सुबुं मानसिफ्राथ' जोंहा सरकारनिफ्राय मोनसे अनसुंथाइ लुबैयो आरो बे अनसुंथाइखौ जोंनो सरकारा गनायथियो जों बेखौ मोनसे आसा खालामो आरो गिबिसिनथाराव जोंनि बे बस्तिया गासैबो 25 घर दङमोन बे 25 घर न'खरा दा गासैबो सेलब्रेट जाजोब्बाय दैनि दारै आरो दा माखासे बेबायदिनो माखासे एफा सरकारनि एसे अनसुंथाइ मोनबोनायाव जों प्रटेकसन मा बेबायदि जोंनो दिन थांबोदों आरो बेजों लोगोसे नैबे फिल्ड गुवार दंमोन आरो फिल्डआवहाय एमइ स्कुल दङमोन साइटफोर लुनाय आरो बे स्कुलखौबो बोफायनानै जोङो दा बैयाव लांनो गोनां जाबाय बै बालागारि दै जिङाव दा बेखिनियावहाय स्कुला सोलिगासिनो दङ आरो जोङो बेबायदि दैबानानि अबस्थानि गेजेराव जोङो बेबायदिनो बोसोरे बेबायदिनो दुखु सैनाङो आरो दा बेनिखायनो जोंनि पाब्लिकफ्रा दा नैबे माखासे अनसुंथाइखौ सरकारनिफ्राय एसे मोननो थाखाय लुबैयो ओमफ्राय बे साइडथिं नोंथांमोनाथ' बुंबाय प्रटेकसन होबोदों बेखौ बेसेबां बोसोर सिगां होबोनाय जादोंमोन बारा गोबाव जायाखै मथा मथि 2005निफ्राय बेबायदिनो एफा मोनबोदों आरो गोरलै गिदिर डिफेक्टर औ गोरलै माने माबायदिमोन आदै मानि डिफेक्टर बर्डारनि मोनफा मोननै ओरैनो जाबोदों आरो बेथ' लाखिनो हाखायाखै हाया जेबो हाया ओरै होयोब्ला ओरै फैयो बिदि मोनदों ओमफ्राय थांनाय बोसोराव फान्डनिफ्राय 55 लाख मोनदों ओमफ्राय दाबो दङ बे बान्दोआ जेबो जायाखै नाथाय बिदि दैया फैयाखै ओमफ्राय नैबे बोसोरनि थाखाय जों सिन्था खालामदों आरो बे बोसोरावबो गभर्नमेन्ट लेभेलनिफ्राय मोजांथार मोनसे आसनिखौ मोननानै जोंनि गामिखौ प्रटेकसन होनो हायो जेन' बेखौ जोङो आसा खालामो जोंनि गान्दाबिल एसे हल जोंनि गामिफ्राथ' जोबोद समायनामोन सिगांनि दिनफोरावहाय नाथाय बे दैयानो गोबाव 1970 सालनिफ्राय एसे बेबायदिनो खुरखायै नैबे बोसोरसिमावहाय जोंनि गामि बे गान्दाबिला जोबस्रांनायनि महराव फैबाय आरो